खुलुमबाय बयखौबो नोंथांमोननिसिम जों मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नै दिनै जोङो दैजिमायाव बेरायनो फैदों। नै मोनफैबाय जों, नायलांबाय थादों नोंथांमोना। लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। आच्छा लोगोफोर, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बुहुद खस्थ' बानायना फैबाय, नाथाय बन्द'। नै नायना लादो बेनो। कभिडनि थाखाय जायगाखौ बन्द' बानायना दोनदों। इमान खस्थ' बानायना फैदोंमोन, नाथाय थेवबो जेबो लाब जायासै। नायदो लोगोफोर, गारि हाबनाय बायसा लामाखौ जावथेना दोनदों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। मा बानायबावनो दा, गासिबो थासारिखौ खोन्थानो हानाय नंला। लकडाउननि थाखाय बन्द' जाना दङ। थेवबो ओरैनो एसे खोन्थानोसै जेसेखिनि हायो। नाय लोगोफोर, दैजिमा बेसेबा समायना जायगा। लकडाउन, दासान्दि लकडाउन दैजिमाया। थेवबो जोङो एसे गायजा फैदों। गिलुं फैगासिनो। नै जों माबादों जोंना। हाय लोगोफोर, जों दा दैजिमायाव सफैबाय। लकडाउनखाय रावबो माने मानसि गैया। लकडाउननि थाखाय पिकनिक जानाया बन्द'। जायगाया नाय बेनो, बेसेबा समायना। नै दै जिरि बोहैनाय। एसे बारलांनि र'। कभिडनि थाखाय बेयाव पिकनिक जानाया स्ट्रिक्टलि बन्द' जाना दङ। नङाबा बेयाव अपेन जायोबाथाय मानसिफोरा जायगा मोनलाया पिकनिक जानाया। थानोनो जायगा गैयै रखम जायो। नै भुटान हाजोआ लोगोफोर, बेनो भुटान, बै हाजोआनो भुटान। भुटान आरो बड'लेण्डनि बर्डाराव दं बे जायगाया। बेसेबा समायना जायगा लोगोफोर। अन्थाइ गोजा। नै लोगोफोर, दा जोंना बसआ दैजिमानि दै जिरि बोहैनायाव मोखां सुदों। सान्दुं गोसाजो, सान्दुंआबो गोसाथार। दा मोखां सुबाय दं। सुखांबाय बिथाङा। नै लोगोफोर, जों दा एसे ससे थांनो नागिरदो। हायो हाया नायनोसै। लोगोफोर, बेनो दैजिमाया पिकनिक स्पटआ। बे लामासोमोन। लामाया बायस'नानै बिदि जादों। सान्दुंआबो गोसाथार। जोबोद गोसा सान्दुंआ। खाथि खाला बैनो थुरि हाग्रा। उननि थासारिखौ नाहरदो, अन्थाइ गोजा लोगोफोर। नोंथांमोना नायनो हाला। गासिबो अन्थाइ गोजा, अन्थाइ आरो बाला। बेनिफ्राय जिरि दै बोहैनाय गोजा। नायदो बेयो, जिरि दै बोहैनाय। नायदो नै दै बोहैनायखौ नायना ला। नायदो बेनो, बेसेबा समायना हाजो। नायदो भुटान रायजो। बेखौ बारबानो भुटान रायजो। बे भुटान आरो इन्डियानि बे बर्डार। लोगोफोर, नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन बे जायगायाव। लावखार ओंखाम जाफैनो हागोन, पिकनिक जाफैनो हागोन बे जायगायाव अपेन जायोबाथाय। बेसेबा समायना जायगा। बाल खोलो दैमानि जिरि दै बोहैनाय। लोगोफोर, बेसेबांबा समायना जायगा। नै लोगोफोर, जों दानिया थांफिननोसै। लकडाउन नालाय बारा बुरजाबो नायनो हाया। दा नै थांफिनगासिनो। बेनो जोंहा फाग्ला जाबाय। दैजिमाया बन्द' जानायनि थाखाय जोंहा मा होननो सानदों नों दा? गोसोआ बिराद अखान्थि। ओमफ्राय जिबायदि सानदोंमोन बेफोरबायदि जाफुङासै। दुगैनो मोनासै। एसेबां सान्दुं गोसाखौ हाजासे खस्थ' खालामनानै फैबाय, नाथाय गेजेर बिदि जाना होनायनि थाखाय बिराद गोसोखौ दुखु मोनदों। जों बेयाव मालाबा फैफिनबावनोसै, नङा होमबा? नेक्स्ट बाराव फैगोन जोङो दुगैनो थाखाय। बिदिनोसै लोगोफोर, मा होनबावनो। गोसोआ अखान्थि नांदों। लकडाउन माने लकडाउना खुलिबाय, नाथाय दैजिमाया दाबो अपेन जायाखै। मिथिया जाहोना मा। गोसोआ जिबायसा सानना फैदोंमोन बिदि जाफुङासै। दे बेखिनिखौनो नायथ'दो नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंबा
सापर्ट बानायदो जोंखौ जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखै नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायहरनाय थाबाय जोंनि चेनेलनि नामा डिडि बड' भइस नोंथांमोननि जोबोद सापर्टनि गोनांथि जाना दं सापर्ट जेसे हायो बानायदो नोंथांमोना नोंथांमोननिसिम जों मिजिं थिहरनाय थाबाय आरो बयखौबो जोबनायाव साबायखर हरबाय नोंगौ लोगोफोरखौ बाय होदो बाय दा जों थांफिननोसै न'सिम